Welcome to the top 15 Bible verses about marriage. अब्ला फोरबो इसोरा बुंबाय, मानसिया हारसिं थानाया मोजां नङा। आं बेनि थाखाय सासे हेफाजाब होग्रा, बेजों मावफाग्रा सोरजिगोन। जागायजेननाय 1:8 आरो फोरबो इसोरा मानसिनिफ्राय लानाय खामि हाराजों हिन्जावखौ दाबाय आरो बेखौ मानसिनो लाबोबाय। अब्ला मानसिया बुंबाय, दा बे आंनि बेगेंफोरनि बेगें आरो आंनि मोदोमनि मोदोम। बे हिन्जाव होनजागोन, मानोना बेखौ हौवानिफ्राय लाजानाय। बेनिखायनो सासे मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारो आरो गावनि बिसिजों नांथाबो आरो बिसोर बेदर दरसे जायो। जागायजेननाय 2:22-24 बिसिफोर, नोंसोर फोरबोखौ मानिनाय बायदि नोंसोरनि फिसायफोरखौ मानि। मानोना फिसायआ बिसिनि खर', जेरै ख्रीष्टआबो गिर्जानि खर', जाय मोदोमबो बासायग्रा। एफिसियारिफोर 5:22-23 फिसायआ बिसिनो हाबानि मोनथायखौ होनांगौ आरो बेबादिनो बिसियाबो फिसायनो हाबानि मोनथायखौ बेनो होनांगौ। मानोना बिसिहा गावनि मोदोमनि सायाव गोहो गैया, नाथाय फिसायहा दं। आरो बेबादिनो फिसायहा गावनि मोदोमनि सायाव गोहो गैया, नाथाय बिसिहा दं। 1 करिन्थियारिफोर 7:3-4 फिसायफोर, बेबादिनो नोंसोरनि ज' थानाय जिउआव हिन्जावखौ लोरबांसिन होननानै मान होनायजों बिसिफोरनि थाखाय सानखां, जेरै नोंसोरनि बिनायखौ जेबो होबथायै बायदि। मानोना बिसोरबो जिउनि दानखौ आवग्रिग्राफोर। 1 पितर 3:7-4 फिसायफोर, नोंसोर नोंसोरनि बिसिफोरखौ अन, जेरै ख्रीष्टआ गिर्जाखौ अनबाय आरो बेखौ गाहाम खौरांनि दैजों सुस्रांनानै गोथार खालामनो गावखौ बेनि थाखाय गथायबाय। एफिसियारिफोर 5:25-26 सासे मानसिया गोदानै हाबा खालामनायब्ला बियो लोगोफोरजों दाथांथों एबा गुबुन खामानिबो दाहोजाथों, बियो बोसोरसे गाव हाबा खालामनाय बिसिजों न'आव थानो उदां जागोन। हुदा बिजाब 24:5 बिसिफोर, नोंसोरनि फिसायफोरनि सिङाव था, जेरै बे फोरबोनियाव समायथाव। फिसायफोर, नोंसोरनि बिसिफोरखौ अन आरो बिसोरखौ माब्लाबाबो गोबारै दाराय। कलसियारिफोरनि 3:18-19 हाबाया नोंसोरनि गेजेराव जोबोद गोजौ मानजों लाखिजाथों आरो गोथारै दोनजाथों। मानोना इसोरा जिनाहारि खालामग्रा आरो जिनाहारियाव खोख्लैग्राफोरखौ बिसार खालामो। हिब्रुआरिफोर 13:4 नाथाय नोंसोर साफ्रोमबो गाव गावनि बिसिखौ गावखौ बायदि अननांगौ आरो बिसिया गावनि फिसायखौ मान होनांगौ। एफिसियारिफोर 5:33-4 नोंनि हिन्जाव मोजां मोननायानो मोजां जिनिस मोननाय बायदि, आरो फोरबोनि नोंखौ अननायनि सिनआ बेनो। बोसोन बिजाब 18:22-4 बियो फिनबाय, नोंसोर फरायाखै नामा? जाय गिबियाव बिसोरखौ दादों, बियो बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादोंमोन आरो बुंदोंमोन, बे जाहोननि थाखाय सासे मानसिया गावनि बिमा बिफाखौ नागारगोन आरो गावनि बिसिजों नांथाबगोन आरो सानैया बेदर दरसे जायो। बिब्दिब्ला बिसोर सानै नंलिया, नाथाय बिसोर बेदर दरसे। बेनिखायनो जेखौ इसोरा जरायबाय बेखौ रावबो दाबोखाथों। माथाय 19:4-6 सानैया सासेनिख्रुइ साबसिन, मानोना बिसोरहा मावनायनि बान्था दं।
मानोना बिसोर गोग्लैब्ला सासेया गुबुनखौ दिखांगोन, नाथाय जाय हारसिं आरो गोग्लैयो आरो हेफाजाब होनो गुबुन रावबो गैया बियो दुखु गोनां। उपदेशगिरि 4:3। बेफोरनि अनगायैबो गावजों गाव अरायबो अनलाय, मानोना अननाया गोबां पापफोरखौ खोबो। खुद्रियालासे गावजों गाव नाजावलाय। 1 पिटार 4:8। हिनजावला आरो फिसाज्ला आरो फिसाजोफोर उजिहो। नोंसोर फिसाज्लाफोरनि थाखाय हिनजावलाय आरो नोंसोरनि फिसाजोफोरखौ बिलाइहर, जेरै बिसोर फिसाज्लाफोर आरो फिसाजोफोर उजिनाय बायदि। बेयाव एरहो आरो एसेल' जानो नाङा। जेरेमिया 29:6।